Hello friends, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चैनलाव बयखौबो बरायनाय जाबाय। Welcome to my channel friends। आप सब लोगों का स्वागत है मेरे चैनल पे। दिनैनि भिडिअआवहाय आं लाबोदों बे नोंथांमोननि सिगाङावहाय आसाम पुलिस जुनियर एसिस्टेन्टखौ बोरै एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनलाइन वेबसाइटखौ जोङो बोरै मोनगोन आरो बेनि थाखाय जोङो मा डकुमेन्ट्सनि गोनांथि दं आरो बेनि प्रसेसा बोरै जागोन खय तारिखसिम थागोन बेखौ आं लाबोदों नोंथांमोननिसिम। आङो थांनाय भिडिअआवहाय लाबोदोंमोन बेनि गासिबो सार्कुलारनि डिटेल्सखौ आं लाबोखादोंमोन थांनाय भिडिअआव, खिन्थु आं दिनै एप्लाइनि लिंकखौ नोंथांमोननिसिम होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो भिडिअखौ मोजाङै नायनानै लादो नोंथांमोना बेखौ बोरै एप्लाइ खालामगोन। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। नायगिरि नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, मानोना बे चेनेलाव नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि दं, साबस्क्राइबार्सफोरनि गोनांथि दं। आरो बे बेल आइकनखौ थुनानै लादो जाहाथे गोदान गोदान भिडिअसखौ नोंथांमोना थाबै नुनो मोनो, बेफोरबायदि इनफरमेसन आरो साख्रिनि भिडिअसखौ थाबैनो नुनो हानाय बादि। दा फै जों जागायजेनसै दिनैनि भिडिअखौ लोगोफोर। जोङो गिबियावनो बे गुगोलावहाय जों थुगोन, क्रमआव साबसिन जागोन। गुगोलावहाय जोङो नैबेखौ थुगोन लोगोफोर। नैबे गोजौआव आं मार्क होनाय दं, नैबे slprbassam.in। नोंथांमोना बेहाय थांनांगोन, बे अफिसियेल वेबसाइटआव आसाम पुलिसनि। ओमफ्राय बे अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना गुगोल सार्च खालामबानो फार्स्टआवनो जों अफिसियेल वेबसाइटखौ गिबियावनो जोङो नैबेखौ नुगोन, slprbassam.in। जों बेहाय थुनोसै, जों बेहाय क्लिक खालामगोन। ओमफ्राय क्लिक खालामनायनि उनाव जों अफिसियेल वेबसाइटआव फैगोन। ओमफ्राय अफिसियेल वेबसाइटआवनो फैनानै जोङो नैबे स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसाम गुवाहाटीखौ नुगोन। अनलाइन अनगयिं रिक्रुटमेन्ट्सफोरखौ नुगोन जों लोगोफोर। नैबेहायनो नैबेबादि अनगयिं रिक्रुटमेन्ट्सफोरखौ नुबाय। ओमफ्राय जोङो नुबाय नैबेनि मा पस्ट दा एडभार्टाइजमेन्टफोर ओंखारनानै दं। ओमफ्राय जोंनि नैबे एडभार्टाइजमेन्टआनो जाहैबाय रिक्रुटमेन्ट फर 15 पोस्ट अफ जुनियर एसिस्टेन्ट इन डाइरेक्टरेट अफ AP headquarters and 170 posts of junior assistant and 19 posts of stenographer grade 3 district header under Assam Police। बेनो जोंनि माबामोन 15टा पोस्ट जुनियर एसिस्टेन्ट माबायावमोन, हेडक्वार्टार्सआवमोन। ओमफ्राय 170 पोस्टआ जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलमोन। ओमफ्राय 19 पोस्ट स्टेनोग्राफारमोन आसाम पुलिसनि आन्दाराव। दा जोङो नैबेहाय नुबाय, गाहायाव नुबाय लोगोफोर, बेनि गाहायाव एसे गाहायावनो जों बेनि एप्लाइ लिंकखौ नुबाय। बेनि एप्लाइ लिंकआ अनलाइन पर्टेल फर रेजिस्ट्रेसन प्रसेस इज लाइभ टिल 15/6/2020 माने बेहाय होनाय दं 15 तारिख मेसिम थासिगोन बियो, अनलाइन प्रसेसा लाइभ जासिगोन 15 तारिख जुनसिम, समा एसे दंबावो। तो हम लोग देख सकते हैं यहाँ पर दोस्तों, यहाँ पे आसाम पुलिस जूनियर असिस्टेंट के लिए हम लोग कैसे अप्लाई कर सकते हैं। हम लोग slprbassam.in के में हम लोग क्लिक किए और ऑफिशियल वेबसाइट पे हम आ गए हैं। आने के बाद हम देख सकते हैं हमारे मतलब पोस्ट का एडवर्टाइजमेंट देख सकते हैं इधर पे 15 पोस्ट जूनियर असिस्टेंट और AP हेडक्वार्टर्स 170 पोस्ट डिस्ट्रिक्ट लेवल और 19 पोस्ट स्टेनोग्राफर के लिए हम लोग देख सकते हैं। उसके नीचे हम अप्लाई हियर पे देख सकते हैं और इसके ऊपर अप्लाई हियर देख सकते हैं, यही ऑफिशियल लिंक है इसके लिए अप्लाई करने के लिए। तो लोगोफोर जोङो बे अप्लाई हियराव थुना होनोसै, एप्लाइ हियराव जों थुबा बेनि एप्लाइ लिंकखौ जों मोनसिगोन। ओमफ्राय बेहाय गिबियावनो दं नैबेहाय नुगोन लोगोफ्रा, फार्स्टआवहाय जोंनो होनाय दं नैबेहाय register by providing required fields, fill up the application form, preview and submit your application form, verify number by providing OTP। नोंथांमोना OTP खौबो भेरिफाइ खालामनांगोन। ओमफ्राय नोंथांमोना साबमिट खालामनायनि सिगां प्रिभिउ खालामनांगोन, फिल आप एप्लिकेशनखौ फिल आप खालामनांगोन, बिदिनो नांगौफोरखौ फिल्ड्सफोरखौ। ओमफ्राय बेहाय नै बेस्ट पारफरमेन्सनि थाखाय होनाय दं OTP माबा, बेनि थाखाय होनाय दं नैबे गूगल क्रोम, मोजिला फायरफॉक्स, ओपेरा ब्राउजर। इसके लिए दोस्तों सबसे पहले लिखा गया है सबसे अच्छे परफॉर्मेंस के लिए, इसको अप्लाई करने के लिए मोजिला फायरफॉक्स, गूगल क्रोम, ओपेरा मिनी आप लोग यूज कर सकते हैं। सो फ्रेंड्स वी कैन यूज द रिक्वायर्ड given browsers here for the best performance. It's Google Chrome, Mozilla Firefox and Opera Mini. We can use that for maximum performance in this apply process. So here we can see the first step and we can see some instructions. At first it's written candidates are requested to go through
complete advertisement and read the complete instructions before applying. So जों फार्स्टआव नुबाय बिदिनो एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना बयबो फरायजोबनांगोन ओमफ्राय बिनि उनावसो एप्लाइ खालामनांगोन. So we can see in number 2 for passport size photograph. Passport size photographनि थाखाय instruction नुगोन जोङो. Photograph must be in color and must be in white background and must have been taken after 1st January 2020. दा बेहाय नाय दं फट'ग्राफा कालाराव जानांगोन आरो व्हाइट बैकग्राउंडआव जानांगन. बिदिनो नाय दं. यहाँ पे लिखा गया है कि फोटोग्राफ पासपोर्ट साइज फोटोग्राफ कलर में होना चाहिए और व्हाइट बैकग्राउंड में होना चाहिए. So we can see its size, maximum size 200 KB. 200 KB should be the maximum size with a height 4.5 cm and a width 3.5 cm. दा जोङो बेनि maximum size को नायनो हागोन 200 KB ल' जानांगोन बेना पासपोर्ट साइज फट'ग्राफना आरो 4.5 cm ओमफ्राय 3.5 cm बेनि widthआ ओमफ्राय बिदिनो होनाय दङ. ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनो हागोन. ओमफ्राय नम्बर 3 आव नुगोन for signature or thumb impression. Signature or thumb impression must be taken with a black or dark blue ink on a white paper. थ' बेहाय नाय दं सिगनेचारखौ लानांगोन माबायावहाय नोंथांमोना ब्लेक पेनजों लिरनांगोन बा डार्क ब्लु इंकजों लिरनांगोन व्हाइट पेपाराव बा नोंथांमोना बे नोंथांमोननि इमप्रेसना आसि बिमानि बे स्टाम्पखौ नोंथांमोना गोसोम स्याही खालीजों होनांगोन आरो. इसके लिए बोला गया है दोस्तों, मतलब नंबर 3 में बोला गया है इसके सिग्नेचर के लिए ब्लैक पेन या आप लोग डार्क ब्लू इंक को व्हाइट पेपर में सफेद कागज में मतलब लिखना पड़ेगा अगर सिग्नेचर है, या आप लोग स्टाम्प इम्प्रेशन अपने अंगूठे का इम्प्रेशन दिए तो इसमें इसे लिखा गया है. और डॉक्यूमेंट्स टू बी अपलोडेड ये बहुत जरूरी है. दिस इज भेरि इम्पर्टेन्ट. बियो जोबोद गोनांथार लोगोफोर, बेखौ जों गोसोआव लानाया मोजां. नैबे एडमिट कार्ड अफ SSLC इक्विवेलेन्ट एग्जामिनेशन फर प्रुफ अफ एज, सार्टिफिकेट एन्ड मार्कशीट अफ ग्रेजुएसन, सार्टिफिकेट अफ डिप्लोमा इन कम्पिउटार फर जुनियर एसिस्टेन्ट, सार्टिफिकेट अफ स्टेनोग्राफी फर स्टेनोग्राफार पोस्ट. नट नैबे मोनसे सार्टिफिकेट अफ स्टेनोग्राफिया जोंनि थाखाय गोनांथि नङा. जायफोरनाव कम्पिउटारनिल' दङ बेफोर कम्पिउटारनिजोंनो होनो हागोन. ओमफ्राय जायफोर स्टेनोग्राफि दं बेखौ स्टेनोग्राफिनि होनो लानो हागोन. कास्ट सार्टिफिकेट फ्रम कम्पिटेन्ट अथरिटी, सर्टिफिकेट ऑफ EWS फ्रॉम कॉम्पिटेंट अथॉरिटी, मतलब आप लोग के पास EWS का सर्टिफिकेट है तो EWS का सर्टिफिकेट दे सकते हैं. इकोनॉमिकली वीकर सेक्शन सर्टिफिकेट, जोंनाव इकोनॉमिकली वीकर सेक्शन्सफोरनि सर्टिफिकेट दंबा जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन. ओमफ्राय बेहाय होनाय दं एडमिट कार्डआ मेन एज प्रुफनि थाखाय बा बार्थ सार्टिफिकेटआबो सोलिगोन. कास्ट ओमफ्राय सार्टिफिकेट ग्रेजुएसननि बे ग्रेजुएसन पस्टनि थाखाय नालाय बे माबाया भेकेन्सिया. दा जोङो ग्रेजुएसन नांगोन. डिप्लोमा कम्पिउटाराथ' बेहाय मेनखा, बेथ' मास्टखा. डिप्लोमा इन कंप्यूटर ये तो मस्ट है इधर में, मतलब इसकी ज़रूरत है, ये नहीं तो अप्लाई नहीं होगा, मतलब इसकी मांग किया जा रहा है, मतलब इसको हमें देना ही पड़ेगा. फिर एप्लीकेशन स्टेटास जों नुसिगोन नै एप्लीकेशन स्टेटासावहाय. ओमफ्राय बेहायनो एप्लीकेशन स्टेटासाव जोङो नैबे गोजौआव साइजफोर होनाय दं, नोंथांमोना नायफिननो हागोन. 100 KB to 250 KB नैबे 4 नाम्बारनि डकुमेन्ट्सआ 100 KB to 250 KB आवल' जानांगोन. ओमफ्राय एप्लीकेशन स्टेटास वी कैन सी फर्स्ट नेम junior assistant and stenographer, opening date for 2020, closing date 15/6/2020. बेहाय गोजौआव होनाय दं जूनियर असिस्टेंट एंड स्टेनोग्राफर हम लोग देख सकते हैं. पोस्ट का नाम देख सकते हैं जूनियर असिस्टेंट एंड स्टेनोग्राफर, उसका पोस्ट का नाम देख सकते हैं. अगर यहाँ पे देखा हमने, नीचे देखेंगे हम लॉगिन एसिस्टेंट कैंडिडेट को हम देखेंगे इधर, तो इसकी ज़रूरत हमें मतलब बाद में हमें पहले रेजिस्टार करना पड़ेगा. स' लोगोफोर जोङो बे लगिनखौ नुगोन. दा जोंनो फार्स्टआवनो नांगौ जों रेजिस्टारसो खालामनांगोन. बेनि थाखाय जोङो रेजिस्टार खालामग्रोनांगोन. बेनि थाखाय निउ केन्डिडेटआव होनाय दं. ओमफ्राय निउ केन्डिडेटआव मा बिनाय जाहैदों जोंनि थाखाय फार्स्टआवनो दङ नाम, फर्स्ट नेम, लास्ट नेम आप लोग देख सकते हैं इधर में. फर्स्ट में आप लोग दिएंगे आप लोग का नाम और आप लोग का मिडिल नेम अगर है तो फिर लास्ट नेम आप लोग इधर में फिलअप करेंगे. रजिस्ट्रेशन में जों बेखौ फिलअप खालामगोन. ओमफ्राय सेकेन्डआवहाय होनाय दङ फन नाम्बार एन्ड इमेल एड्रेस. बेखौ वैलिड फोन नंबर ओमफ्राय ईमेल एड्रेस को नोंथांमोना होनांगोन. तो सेकेंड में दिया हुआ है फोन नंबर और ईमेल एड्रेस. आप लोग अपने मतलब जो यूज़ कर रहे हैं वो वैलिड फोन नंबर और ईमेल एड्रेस दीजिएगा. ओमफ्राय
थर्डआव नैबे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज नंबर को बिनाय जाहैदों। ओमफ्राय एम्प्लॉयमेंट एक्सचेंज नंबर थर्ड में मांगा गया है, इधर थर्ड रो में इसको मांगा गया है। अगर आप लोग का रिन्यू नहीं हुआ है तो आप लोग रिन्यू कर सकते हैं, लेकिन ऑनलाइन प्रोसेस में आप लोग इसको सबमिट कर सकते हैं। नोंथांमोना अनलाइनावहाय रिन्यू खालामाबाबो जागोन। दा नोंथांमोना दंबा नोंथांमोना बे नाम्बारखौ हरबानो जाबाय। नोंथांमोना भेलिडिटि जोबबा उनावहाय नोंथांमोना रिन्यू खालामनानै उनावहाय नोंथांमोना भेरिफिकेसन जाबा बेखौ होनांगोन आरो बिदि होनाय दंखायो। फार्स्ट सार्कुलाराव नोंथांमोना नायनो हागोन। आंनि फर्स्ट वीडियो है, आप लोग मेरे पिछले वाले वीडियो देख सकते हैं। इसके बारे में सब कुछ बोला गया है, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज नंबर और इसके ज़रूरी सब डॉक्यूमेंट्स के बारे में और इस पोस्ट के बारे में। ओमफ्राय जों नेक्स्टआव नुगोन मिनिमाम क्वालिफिकेसन। मिनिमाम क्वालिफिकेसनानो जाहैबाय नैबेहाय मिनिमाम क्वालिफिकेसन जाहैबाय ग्रेजुएट बिदों बेहाय। स' जों ग्रेजुएटखौनो होगोन। ओमफ्राय नैबेहाय होनाय दंखायो, जों नैबेहाय थुबा मोनगोन ग्रेजुएट। बे पोस्टआ जाहैबाय ग्रेजुएटनि। तो मिनिमम क्वालिफिकेशन मांगा गया है ग्रेजुएट पोस्ट के लिए है, इसलिए ग्रेजुएट ही होगा। ओमफ्राय बेहाय कास्ट होनाय दं। कास्टआव जोङो होगोन जोंनिखौ, जोंना एसटिपि जागोन, जों ट्राइबेल नालाय। ओमफ्राय एसटिपिखौ जों होबाय। ओमफ्राय डेट अफ बार्थ लास्टआव दङ डेट अफ बार्थ। तो लास्ट में है, लास्ट रो में कास्ट मांगा गया है। आप लोग कौन सा कास्ट का है अपने हिसाब से आप दीजिएगा, और डेट ऑफ बर्थ है लास्ट में। यही है रजिस्टर में, ज़्यादा कुछ नहीं है। स' बेहायनो लोगोफोर जों एसटि फ्रेन्ड्स होबाय कास्टआव, ओमफ्राय डेट अफ बार्थखौ जों थुबाय। ओमफ्राय एसेनोसै, बांद्राय बेहाय जेबो गैया रेजिस्टाराव। ओमफ्राय रेजिस्टार खालामबाय जोङो। रेजिस्टार खालामखांनायनि उनाव जोङो मोनगोन कम्पिउटार सार्टिफिकेटखौ जोङो हरनायनि मोनसे अपसन फैगोन। बेनि लोगो लोगो जों कम्पिउटार सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन। ओमफ्राय बे आपल'ड खालामनायावनो जोङो बे रेजिस्टारा कमप्लिट जानानै जोंखौ एप्लिकेसन फर्मावहाय लांगोन। जोंनि फुल गासिखौबो बिनायाव लांसिगोन आरोखि। बेहायनो दा जोङो बेखौ मोनथिसिगोन बोरै बोरै जों एप्लाइ खालामनो हायो। दा उसके बाद हम रजिस्टर में क्लिक करेंगे। रजिस्टर में क्लिक करने के बाद हमें एक ऑप्शन आएगा, वो ऑप्शन है हमें कंप्यूटर डिप्लोमा का सर्टिफिकेट अपलोड करना पड़ेगा। दोस्तों, कंप्यूटर डिप्लोमा सर्टिफिकेट का बहुत ज़रूरी है, इसके लिए मस्ट है इस पोस्ट के लिए, इसलिए इसको हमें अपलोड करना पड़ेगा। और इसको अपलोड करने के बाद हम नेक्स्ट स्टेप में जाएंगे। नेक्स्ट स्टेप होगा उसका एप्लाइ प्रोसेस स्टार्ट होगा। दा बेनि उनाव जोंना एप्लाइ प्रोसेसा स्टार्ट जालांगोन। बेखौ जोङो खालामखांनायनि उनाव, ओमफ्राय जोङो रेजिस्टार खालामखांनायनि उनाव जों मा मोनगोन आं खिथानोसै। आंना एप्लाइ जाखांबाय, दा आं देखायफिननो हानाय नंला लोगोफोर नोंथांमोननिसिम। दा नोंथांमोना इजि जाखाबाय, नोंथांमोना रेजिस्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना थांखासिगोन। नोंथांमोना गावबा गाव एप्लाइ खालामना लानो हासिगोन। सेकेन्डआव जों मोनगोन फर्म फिलआपआ फैसिगोन। ओमफ्राय सेकेन्डआव फर्म फिलआप जागोन। बे फर्म फिलआपआवनो जागोन नोंसिनि गासिबो एड्रेस, गासिबो डिटेल्स, गासिबो फन नाम्बार, गासिबो क्वालिफिकेसन, ओमफ्राय पार्सेन्टेज बेफोरखौ बिनाय जागोन आरो पारमानेन्ट एड्रेसफोरखौ नोंथांमोना बेखौ खालामखांबा 7 नेक्स्टआव होनांगोन। ओमफ्राय नोंथांमोना बिदिनो, ओमफ्राय इसके बाद हमें सेकेंड स्टेप में जाएंगे। सेकेंड स्टेप यही होगा, उसका मतलब फॉर्म फिलअप होगा। फॉर्म फिलअप में आप लोग को इसका परमानेंट एड्रेस मांगेगा। परमानेंट एड्रेस के बाद उसके सब आप लोग के क्वालिफिकेशन, लास्ट क्वालिफिकेशन, ग्रेजुएट के परसेंटेज, ये सब मांगेगा। मांगने के बाद मदर फादर्स नेम, ये सब दिया हुआ है सेकेंड स्टेप में रजिस्ट्रेशन के बाद। अब उसके बाद थार्ड स्टेप, बेनि उनाव थार्ड स्टेपआ जागोन। थार्ड स्टेपआव फैगोन जोङो। थार्ड स्टेपआ जागोन आपल'ड डकुमेंट्सनि जागोन। थार्ड स्टेपआव आपल'ड डकुमेंट्सनि जागोन। सो थर्ड स्टेप में होगा अपलोड डॉक्यूमेंट्स, मतलब आप लोग को अपने डॉक्यूमेंट्स जो वो 4 नंबर तक दिया गया है ना दोस्तों, ये ऊपर में ये डॉक्यूमेंट्स को आप लोग अपलोड करना पड़ेगा। एज प्रूफ, सर्टिफिकेट ऑफ ग्रेजुएशन, सर्टिफिकेट ऑफ डिप्लोमा, सर्टिफिकेट ऑफ स्टेनोग्राफी एप्लीकेबल कास्ट सर्टिफिकेट, बिदि नोंथांमोना गासिबो बेफोरखौ आपल'ड खालामनांसिगोन। बा मोनबासो बक्स थागोन, बेहाय नोंथांमोना 250 केबिनि गाहायाव खालामनानै नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनो हागोन। नोंथांमोननि फट'नि थाखाय होनाय दंखायो नैबे साइजफ्रा 200 KB, ओमफ्राय सिग्नेचर 100 KB। सो आप लोग को अपना डॉक्यूमेंट्स अपलोड करना पड़ेगा थर्ड स्टेप में। फिर फोर्थ स्टेप में आ जाएंगे हम लोग। 7 नेक्स्ट खालामनांगोन नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनायनि उनाव गाहायाव। ओमफ्राय नोंथांमोना फोर्थ स्टेपआव फैगोन। फोर्थ स्टेपआनो जाहैगोन प्रिभिउ। प्रिभिउआवहाय मा जागोन, प्रिभिउआवहाय नोंथांमोना
फार्स्टनिफ्राय लास्टसिम नोंथांमोननि गासिबो लिरनाया थाफैजोबसिगोन होमबा नोंथांमोननि फर्मआ ओमफ्राय बेखौ नोंथांमोना चेक खालामनांगोन चेक खालामनानै नायदो नोंथांमोना जुदि बे कारेक्ट जोब डिटेल्सफ्रा कारेक्टबा नोंथांमोना बेखौ सेभ एन्ड नेक्स्ट खालामनो हासिगोन आरो फाइनाल साबमिट खालामनो हासिगोन नोंथांमोना डिटेल्सफ्रा कारेक्टबा फिर आ जाएंगे 4 नंबर में हमें प्रीव्यू एंड नेक्स्ट मिलेगा प्रीव्यू एंड नेक्स्ट में हम लोग को इसकी सब फॉर्म फिलअप का सब उधर में नज़र आएगा आप लोग का सब डिटेल्स आप लोग ने जो जो फिलअप किया है फिर आप लोग के सब डॉक्यूमेंट्स फॉर्म सब पिक्चर वहाँ आ जाएगा सब फोटो पासपोर्ट सिग्नेचर तो आप लोग इसको अच्छे से देख लीजिए सबमिट करने के पहले चेक करके लीजिए दोस्तों दा बेहायनो होनाय दं नोंथांमोना चेक खालामनानै लाजोबदो साबमिट खालामनायनि उनाव ओमफ्राय बेनाव उनाव फिबावनो जागोन साबमिटआनो बेनि लास्ट प्रसेस साबमिट खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना डाइरेक्ट OTP फैगोन आरो लोगोफोर OTP ओमफ्राय बे OTP खौ नोंथांमोना साबमिट खालामखांनायनि उनाव थुना होदो ओमफ्राय बे OTP नाम्बारा मबाइल बेखौ थुना होबानो बियो कमप्लिटलि सबमिटेड ओमफ्राय एप्लीकेशन सबमिटेड जाहैबाय एप्लीकेशन प्रोसेसा कंप्लीट जाबाय तो लास्ट में दोस्तों आप लोग को मतलब सबमिट करना पड़ेगा प्रीव्यू एंड नेक्स्ट के बाद सबमिट करने के बाद आप लोग के पास OTP आएगा आप लोग के मोबाइल नंबर में वो OTP तुरंत ही आ जाएगा तुरंत वो OTP टाइप कर देना पड़ेगा टाइप खालामनांगोन ओमफ्राय टाइप करके आप लोग का एप्लीकेशन सबमिट कंप्लीट हो जाएगा जूनियर असिस्टेंट पोस्ट के लिए नोंथांमोना एप्लीकेशना जूनियर एसिस्टेंट कंप्लीट जाबाय बेसेयावनो लोगोफोर नोंथांमोना सिन्था खालामनाङा इजिलि प्रसेसा कंप्लीट जाबाय ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक एन्ड शेयार खालामदो आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दं नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि दं बिदि रिक्रुटमेन्ट आरो इनफरमेसन भिडिअस लाबोबाय थानायनि थाखाय नोंथांमोना अननानै जेसेबां हायो साबस्क्राइब खालामदो लोगोफोरखौबो खालामफिन आरो बे भिडिअखौ शेयार खालामदो आं फैबावगोन नोंथांमोननिसिम फिन बिदिनो